बर' फरायसा आफादनि जोनोम जाजेननाय समनिफ्राय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय, बर' थुनलाइ आफादजों खामानि मावनाय, ट्राइबेल संघनि आफादगिरि जानाय आरो गोबां रोखोमनि जागायजेननाय समाव बर' हारिनि गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव गोख्रोङै लाबोनाय, मेंनो रोङै अराय सम गोसो गुदुं सासे गेदेमाखौ दिनै जोङो खोमानानै लाबाय। रनजित बरगयारि सार, बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थागोन आरो बिथांनि थाखाय अबंलावरिया अराय सम आलो गोजोनै थानो मोजां मोनसे जायगा होगोन। बेनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो आरो दिनै दुखुनि समाव बिथांनि न'खरनिसिम आङो BTR सरकारनि जानानै जोंनि बयनिबो सलिडारिटी, जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम जोङो सिबिनाय आरो बिथांमोनजों जों अराय सम दङ, बे मेसेजखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों होनो सानो। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो BTR सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, गायसननो हारि